हालदै जायगा लादो बैजों भिडिअ खालामनाय गैया दै गैया खिनायखौ भिडिअ खालाम गैया बिदि गैया मोजाङै सालथे थेवबो आङो मेट्रिकखौबो सेकेन्ड डिभिजन पिअ'खौबो जेलावहाय लिरनानै सेकेन्ड डिभिजन बिए खौबो आङो सेकेन्ड डिभिजन हे प्रभु Good morning लोगोफोर bad morning दिनैहाय 29 थारिख जोङो दङ मोनाबिलियाव सेकेन्ड डे अफ दैजिं राइडार्स मिट थर्ड दैजिं राइडार्स मिट बायदि जोङो दिनै फुङावनो एबा फुंरायला जोङो 8 जाबाय 8:21 फायखानायावथ' मोनामो मायो मानसिफोराबो जेव बे हिसाबै जोङो गोदोनिफ्रायनो गोरलैनिफ्रायनो हाग्रा बुंग्रा गामि जायगायाव थाग्रा मानसिखाय गोदोनिफ्रायनो जोङो बायराव सोलिबोनायखाय नै जों बे हाग्राबारियाव मा लायनो नागिरदों मा खालामनो थांदों जे रायजोफोर हेल' जों मा खालामनो नागिरदों हा मेहेर नै नाम्बार खालामनो थांनो नागिरदों र' नै नाम्बार ओंखाम जानायाव नायदोंबा खेमा खालाम ओमफ्राय ओरैबायदि बरिया दैखा जै जिरायबाय नायहरलायनाय गैयालै सालथे ओमफ्राय बिदियावहाय खालामोबा मोजां जायो माने मोनामनाय मोना आरो गोसो जाबानो जायगाखौबो सोलायनो हायो आच्छा लोगोफोर दिनैनि हाबाफारिखौ मा जानानै थांगासिनो दं आङो नोंथांमोननो एफा देखायलांजोबगोन स' नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायहरनानै खावलायबाय गोसो गुरै दे हामबायसै हालदै जायगा लादो बैजों भिडिअ खालामनाय गैया दै गैया खिनायखौ भिडिअ खालाम गैया बिदि गैया गोजान थांखागोन दायो गेम टाइम जाबाय लोगोफोर जों दा गेम गेलेसिगोन We are going to start for the volleyball. Volleyball match is going to start now. I request all the participants, those who have given the name for volleyball, please report. Our Raja Bhaiya.
Good time, Nazri. Well tried. Try better next time. Getting point DRM 1 only. Lango 2 point DRM 1. Oh, here should not get in there. घर भी जाना है, ये भी जान ले भाई। Yes. Wait. Nei, daउला गगेरे गुलदुम सौलायनाय नङा होमबा? एख्लायजोबनांगौ। जोंना अमा जायैफोरखौहाय ज' अमा जाग्रा गोजा जोङो मिथिबाय। बिसोरो अमा खावराव जायोना जों दिसि जाग्रा। It's just, friendly match. Please just take it as a friendly match. No injuries to anyone. Your hand, one hand should be at your leg, another hand should be to your shoulder. If you move your hand from your shoulder or if you leave your leg, that will be disqualified. You will be out. You don't have to stand for 5 seconds in one place. Yeah. If you stand in one place for more than 5 seconds, you will be disqualified. If the person falls down, directly you have to move out of the court. Okay, out of the circles. And brother, the last thing. Please keep your cock safe. It should be one out. Everyone hold it up. Up. Okay, fight. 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 हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ? आंखौ सौख्लायग्रायानो देरहाबाय नै। Oh my God! Wow! लोगोफोर बिराद मेंबाय। दाग'बर दिरुं बोनायाव जों देरहाबाय, स्ल' रेसावबो देरहाबाय, बिनिफ्राय भलिबलाव जेनबाय। हांसो हमनायाव बाहागो लादोंना लायाखैथाय जोंनिफ्राय बेखौ मिथिला आरो। दायो जोङो जोबथानाय साहा दावखोबोनानै भुटान बर्डाराव जोङो दुगैनो फैबाय। दुगैलागासिनो दङ माखासेया। बेनिफ्राय भुटाना बैलाय भुटाना बैनोसै मथा मथि 1.5 किल'मिटार
मा होनदों नों मा होनदों नोंसोरखौ औ नोंसोरखौ खिन्थु नोंसोरखौ बैयाव दं होननानै जों मिथिया आरो स' लास्टनि लास्ट आङो नोंथांमोननो नैबे दैखौ बारनानै देखायनि दे नै अब्ला दानिया आङो दैखौ बारनोसै आरो भिडिअखौ खेबदों देखाया नालाय गावखौनो मेहेरबारि दे बारबाय मोजाङै साल दे Coach, ala, रोंमारो रोंनायालाय मानसिया बिमा दै बारबाय थाखायो नालाय बरिया साल दे बरिया बरिया आरो फैगोन फैबावगोन दे ओइ बुबाय नामा सिङाव दै बारसिगोन नायबाय दै नङा दै बारबाय थाग्रा हायोलै बरिया साल दे बरिया स्पिड ना दैया नायनानै नुखायो बिदिनो but don't try this okay yes दैजों खेला गेलेजाया औ बेखौ बिदि दा खालाम आं बारनो लुबैनानैसो बारदों गोबाव जाबायमोनदां औ ओरैनो खै बोसोरसोनि उनाव 15 16 2007 15 16 सोनिफ्रायनो 2006 बे समावहाय क्लास 7 क्लास 6 मोन नालाय आङो गोरलैयाव बिराद 2007 आव बेसेबां क्लास 7 मोन आं ए सनजों लोगोसे फैदों आरो मा फेल जादों बिनि सिगां नङाबा बिनि सिगां बारायबावोसोमोन आंना नोंबो फेल जाग्लिखानायसो स्कुल खेबसे आं बर'खौथ' हाबनायाव ट्रेन्सफार जानायाव ट्रेन्सफार सार्टिफिकेट हरनाखै प्रिन्सिपाला होमबाथ' गोदान बेयाव फरायफिनबाय जिडिआवहाय आङो सेम क्लास लानांबाय फैयै बिराद लोमजायोमोन आं क्लास 2 आव फेल खनसे खालि लोमजानायल' हाफ इयारलि एनुवेल एग्जामाव आं लोमजाबाय थानाय जायोमोन थेवबो आङो मेट्रिकखौबो सेकेन्ड डिभिजन पिअ'खौबो जेलावहाय लिरनानै सेकेन्ड डिभिजन बिए खौबो आङो सेकेन्ड डिभिजन एम ए खौ आं खालामाखिसै बाबाय बोरायबायना गोजोनबाय रायजोफोर गोजोनथों दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबबाय फोजोबनोसै दुगैनायावनो दे होमबालाय